एसेबां गोबावनि उनाव नोंथाङा फैफिनबाय राजकुमारी। जोङो नोंथांखौ बे बुहुमाव गैलासो सानबायमोन। नोंथांमोनहा मानो आंखौ इन्दुमिरा होनबाय थादों? आं रावबो राजकुमारी नङा, अरननि सिख्लासाव। नंगौ, नोंनो जोंनि सोमदोन राजानि फिसाजो राजकुमारी इन्दुमिरा। बे नोंनि आखायाव थानाय निशानानो बेखौ रोखा फोरमायो जे नोङो सासे राजकुमारी। बै समनि मोनसे गिलु-बालु दावहायाव सुथुरजों दावहा नांनानै रायजोखौ रैखा खालामनो नाजानायाव जिउ गोमानांनाय राजा सोमदोननि फिसाजो राजकुमारी नों। महाराजाया गोबां दावहा नांना सुथुरफोरखौ फेजेननानै सुत्रधर राजाखौ फोजोबस्रांनो नाजानायाव गावनि जिउखौ खोमानाङो। मा? नाथाय बेफोर बुरि जानाय। आरो नोंथाङा सोर बिदिब्ला? खोनासं राजकुमारी, आं गासैखौबो फारि-फारि खोन्थागोन। बियो जाबाय जोंनि गोजोनपुरी रायजो। बै समाव बे रायजोखौ राजा सोमदोननि बिफा महेन्द्र राजाया रायजो खुंदोंमोन। बै समाव आङो राजा फोलेरनिबो सुबुं नङामोन। बै रायजोनिनो आङो सासे नोगोरारिसोमोन। राजकुमारा मेहेलाव गेलेफानो रावबो लोगो गैयामोन। बेनिखायनो राजकुमार आरो आं सानैजों जोबोद लोगोमोन। राजकुमारा मानै गराय लाना फैनानै जोंनि न'सिम आंखौ लेंनो फैयोमोन। राजकुमार, नोंथाङा दिनै अरनाव मैहुर खालामनो थांगोनखौ महाराजानो खोन्थाबोखादोंना? खोन्थाबोनाय जायाखै लोगो, रावनोबो खोन्थायालासिनोसो फैदों आं। राजकुंगुर, बिब्दिब्ला जोङो मेहेल फारसे थांफिननायासो गाहाम जागोन नामा? आं थासान्दियाव माखौ गिदों नोंलाय लोगो? हाब, मा नेरबोखो? बेथ' मोसानिसो आवाज। मोसा फैदों जानांगौ। लोगो, मोजाङै सांग्रां जाना था, गाग्लोबनो हागौ। मा? मोसा? राफोद, सिरि था, गिनो नाङा। लोगो, जों बे जायगानिफ्राय खारनांसिगोन। थाबैनो गरायाव गाखोदो। राजकुमार, बेनिखायनो आं दहायनो फैफिननो बुंदोंमोन ना। दानिया मा खालामबावनो? खारबाय था दानिया। बांद्राय गाब्रायनो नाङा लोगो। गसाइनि सायाव फोथायनाय लाखि। जोंखौ मोसानिफ्राय बासायदो, सोरबा दं नामा? जोंखौ बासायदो, सोरबा दं नामा? जोंखौ अन्नानै बासायदो। बे समावनो इसोरनि अननायाव सासे सिख्लाया जोंखौ मोसानि आखाइनिफ्राय बासायो। नोंथांमोना सरजाखौ आरो बेयाव मा लांनो फैदोंमोन? जोंखौ रैखा खालामनो थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। आं राजकुमार, बियो आंनि लोगो। राजकुमार, आंबो बे अरननिनो राजकुमारी। फैबाय जेब्ला जोंनि रायजोखौ नायलांदो। राजकुमारीनि खावलायनाय बायदियै जोंबो बिसोरनि रायजोखौ नायनो राजकुमारीजों लोगोसे थांफायो। जेरैबो हाजो-हाला, अरनजों बुंफबनाय, थारैनो बे रायजोआ जोबोरैनो समायनामोन। गोबाव खालामाजासे जों बै रायजोनिफ्राय थाबैनो जोंनि रायजो फारसे गिदिंनानै फैफिनो।
गोबां गोजान लामा गिदिंना फैफिननायनि जाउनाव रायजोआव मोनाब्लासो जोङो सौफैयो। राजमेहेलाव सौहैनाय लोगो लोगोनो मन्थ्रिया राजाखौ हरखाबै हां लानायनि बेमार जाना रुंसारि जाबाय होननानै फोरमायो। मन्थ्रिनि खोथाखौ खोनानानै जोङो जोबोद आसरित जायो। महाराजानि थैनाय बाथ्राखौ खोनानानै गासैबो जोबोद दुखु जायो। रायजोआव राजा गोमाजाखांनायनि उनाव समफोरा हालो मैलो बारलाङो। बेबादिनो राजकुमारखौ रायजोनि राजमासियाव सायख'नो नागिरो, नाथाय राजकुमारा उन्दैमोन। थेवब्लाबो राजकुमारखौ जुलि होनानै रायजोनि राजमासियाव थिसननो थाखाय थिरांथा लायो। राजकुमारनि जुलिनि रादाइया गावखौ सिङाव बासायनाय अरननि राजकुमारीजों जायो। महाराजाया खोथा होखानाय बायदियै फेलें खालामाजासे राजकुमारीखौ राजकुमार सोमदोननो गथायनानै हरो। माखासे साननि उनाव राजकुमारनि जुलिया गाजा गोमजा जानानै थाङो। बेनिफ्राय राजकुमारखौ राजउलाफादाव राजा सायख'नायसै। 1 बोसोरसो समफोरा बेबायदिनो मोजाङै मोजां बारलाङो। नाथाय सोर सानदोंमोन बेबादि समाव गाग्लोबगोन होनना। बै समनि गिख्रंथावसिन राजा सुत्रुदरा जोंनि रायजोखौ गाग्लोबो। बेनो जाबाय रौनोगोर। बे रायजोखौ राजा सुत्रुदरा रायजो खुंदोंमोन। बे रायजोआव अननाय होननाय जेबो गैयामोन। गुबुन दुर्बल रायजोफोरखौ गाग्लोबना गावनि सिङाव खालामनानै लायोमोन। थिग बेबादिनो गोजोनपुरी रायजोखौबो गाग्लोबनो थाखाय बिथोन होयो। बे समाव महारानिया सासे बिमा जानो नागिरबायमोन। बै समावनो सुत्रुदर आरो बिनि गासै सेनाफोरा गोजोनपुरी रायजोखौ गाग्लोबनो फैनायसै। महाराजा खुलुमबाय। मोनसे जोबोद गिदिर खैफोद फैगासिनो महाराजा। राजा सुत्रधारा गोबां सेना लाना जोंनि रायजोखौ गाग्लोबनो फैगासिनो। आं दासो लामाजों फैना नुबोदों। नोंथाङा गोख्रैनो माबा मोनसे खालामदो। मा? नोङो सैथो बाथ्रा बुंदों ना? अ महाराजा, आं सैथोखौनो बुंदों। नोंथाङा फटाय आरो रायजोखौ बासायनो माबा मोनसे राहा खालामदो। सान्थ्रि गाहाय, दावहानि थाखाय दानो सान्थ्रिफोरखौ थियारि खालाय। आंनि लोगो, मिथिनो मोनो राजा सुत्रुदरा गोबां रौनिया लानानै जोंनि रायजोखौ गाग्लोबनो फैगासिनो। आं दानो दावहायाव थांनो ओंखारलांनांसिगोन। महारानि आरो जोनोम लानो गोनां गथ'खौ नों जोथोन लादो। आं दावहानिफ्राय फैफिननो हायाबो जानो हागौ। नोङो आंनि गथ'खौ जेरैबाबो बासायथारनांगोन आरो आं थैमारोब्ला नों बे रायजोखौ सालायफैनांगोन। आं नोंनो बे बिबानखौ होनाय जाबाय। महाराजा, नोंथाङा बेफोरखौ मा बुंलाबायदों? नोंथाङा जेबो जाया। हाय,
महारानिनि हालोदा दा माबादि? दाथ' मोजाङैनो दं फिसा। आइ, आं दावहायाव ओंखारलांनांसिगोन। राजा सुत्रधरा गोबां रौनिया लानानै जोंनि रायजोखौ गाग्लोबनो फैगासिनो। दा गोबाव खालायोब्ला बिसोरो जोंनि रायजो मोनफैग्रोगोन। मा फिसा, नों बेफोरखौ मा बुंदों? हरखाबै दावहा? महारानिनि बेबादि हालोदाव माब्रै महारानिखौ नागारनो थांगोन नो? आयै, दावहाया माब्ला जागोन रावबो बुजिस' हाया। रायजोखौ सुथुरनि आखाइनिफ्राय बासायनाया साफ्रोमबो राजानि बिबानखा। आं बे दावहायाव थांनो नांगोन। महारानि, नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा? महाराजा, नोंथाङा बे दावहायाव थांनो नांगोन। आंनि जिउनिख्रुइ रायजोनि जिउआ बेसेन गोसासिन। आं जेबो जाया आइ। महाराजाखौ दावहायाव थांनानै रायजोखौ रैखा खालामनो हो। लोगो, महारानि आरो आइखौ जोथोन ला। आयै, नों आलारि बाथि साव। जेब्लासिम आलारि बाथिया जोंबाय थागोन, अब्लासिम आं गोथाङै थागोन। जागोन दे फिसा, जेब्लाबो जुयि जाथों। खुलुमबाय आयै, आं ओंखारलांनोसै। थादो राजकुमारी। ओजों सुत्रधरा गोबां रौनिया लानानै गोजोनपुरि रायजो मोनफैथारनोसै। बिसोरो सिला फोथार मोनफैनायसै। ओजों गोजोनपुरि रायजोनि महाराजा सोमदोनाबो रौनिया लानानै दावहा फारसे ओंखारलाङो। महाराजाया बुंलांनाय बायदिनो सोमदोननि बिमाया आलारि बाथि सावनानै आरज गाबबाय थायो। जोंनि महाराजा सोमदोना सुथुरनि आखायाव गाहायनो रुंसारि जायो। महारानिया सासे फिसा हिनजाव जोनोम होनायसै। महारानिया बे गथ'खौ आंनि आखायाव होनानै लानानै खारनो थिननायसै। नागिर नागिर बबेथिं थांखो बेलाय? बेजोंनो खारलांनो आगान दंनो, बेजोंनो दंथारो। नागारनाङा, सालाखौ मोनबानो बुथारनांगौ। आं राजकुमारीखौ सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हानाय नङा साननानै बेयाव फोजावहरो।
दावहा जोबखांनायनि उनाव शान्तिनगरनि राजकुमारिया बे अरनावनो मैहुर खालामफैनाय समाव आंखौ नुयो आरो गावसिनि रायजोआव आंखौ लानानै थाङो। बै रायजोआवनो आं बै राजकुमारिखौ जुलि लानानै थानो लायो आरो जोंहा सासे राजखुंगुरबो मोनो। राजखुंगुर मोनखांनायनि उनाव जोङो गोजोनपुरी रायजोआव फैनानै थाफैफिनो। गोजोनपुरी रायजोखौ सामलायनो रावबो गैयैलाय आंखौ राजा सायख'नानै दोनो। फिसौ राजकुमारी, आं नोंखौ दैमायाव नाव बारहोनाय समावसो मोनबोदोंमोन। रथनाय रथ, जोंनि भिडिअआ दासिम जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदों दि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।